खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 एप्रिल रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गुबुनजों मानिबा जाहोनाव अपमान खालामजानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। वृष राशि। न'खराव धोन दौलत फैगोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, मोजां सान। मिथुन राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोथार अनलायनाय फैगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननो हागौ। सिंह राशि। लामा दावबायनायाव खैफोदजों मोगा मोगि जानांनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै बयजोंबो सनमान होजानो हागौ, मोजां सान जागोन। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। जुलिनि रादाय जानो हागौ, न'खराव खुसि फैनो हागौ, मोजां सान। धनु राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामनो नाजागोन, एसे खेल लाना थानाया गाहाम जागोन। मकर राशि। रां रुफा आरजिनो हागोन, फालांगि खालामोब्ला गोबां रां मुलाम्फा जानो हागौ। कुम्भ राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननो हागौ, गोसोआव गिखांनाय फैगोन। मीन राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला नोंथाङा उथ्रिसारनो हागौ, बिमानि सुखु फैगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।